मोमबाती सकलायो मुभमेंट खेलेयो 70 years मंगसा अपनी रिजल्ट एक्शन करी अपनी बगै अपनी एक्शन अपनी रिजल्ट टीपीएफ बसकांनि सालना हारै दंगो टीपीएफ बुकु बायसिगां साया सामं बायसि ख्लायो फियाबा सिनि एक्शन न बसकांनि सालसानि उलो नुनुगनाय 25 तारिख नि सिमी सिनि सभा सिंनाय 25 तारिख तिनी 23 खाना 24 सनि 25 जों तिनी जतन साख्लायो 25 तारिख 12 घंटा ऑल टिप्रा स्ट्राइक जों साख्लायो 25 तारिख ऑल टिप्रा स्ट्राइक जों साख्लायो तामनिं खांखांखै थैमानि जे विश्वजित देबबर्मा जे बुथारजाकमानि आबनि जे बरक बनो बुथारखा आरो जों नुखा गोबां मा बरक बनो लाथाबाय तकमानि भिडिअ आ जागागो जे बुथारनाय रक जतन दाक्ति 24 घंटानि बिसिंगो एरेस्ट खायजाकथों बरकनो फांसी अर्डर से माखायनाय तामनि खांखै अबतिहाय द्वितीय बार तेई अतिप्रा हावो तागते टों अमनि बागै जों बरकनो शास्ति रजाकमानि नुगिया साकसरातै सिनि सभा कन्टिन्यू दंनाय फर्स्ट स्टेप 12 hours स्ट्राइक ऑल टिप्रा जों सारा त्रिपुरानि गोबां मा जागावो पिकेटिंग सिस्टेम खायजाकनाय आ पिकेटिं सिस्टेमनो जों खाना साख्लायनाय काइबेसिक सेन्टाराव पिकेटिं दंजाकनाय